सानफ्रामबो सोरांबानो बेलासिबानो सानजौफुबानो नोङो सिगारेट सोबथिंबाय थायोबा फिसा नुबाय थायोबा नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव सिगाङावनो बरायग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो नोंथांमोननि न'खराबो मोजाङैनो दङ। दिनै आं बे भिडिअखौ लाबोनायनि खारनानो जाहैबाय मैया जे आङो भिडिअ हगारदोंमोन मोनसे जे कृष्ण कुमार बसुमतारी फंबायखौ जाय मानसिया बुथारदोंमोन बा गारहैदोंमोन बिथांमोननि बिमा बिफाखौ दाय होनायावहाय जे माखासे मानसिफ्रा दुखु मोनदों। बे दुखु होनायनि थाखाय नोंथांमोननि गोसोआव आं दुखु होनायनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आङो सरि बुंबाय, खेमा होबानो जाबाय, बुहुलाव होनफ्लांबाय। ओमफ्राय दा माथो खालामनो नङा होमबा, निउस मिडियाफ्राव सब समाय नुयो जे गावजों गाव बुथारलायनाय बा गावजों गाव केस होलायनाय, सोरबा ISPL नि पस्टार सिथाबनायखौ होन बा माबा मोनसे हाग्रामा सारनि रिजर्टखौहाय मोनसे फट' फिसा भाइराल जानायफ्राव नोङो केस होनाय बा धरना होलायनायखौनो होन, बेफोरबायदि मोनसे केस होलायनाय जोङो गावजों गाव दावराव बा बिनामा बिसि फिसाय गारलायनाय बा सोरबा फिसायखौहाय गारनानै दस्राजों हाबा जानाय, जों बेफोरबायदि निउसखौ नुबाय थानानैहाय खर'आ एसे हमनो हाया जायो आरोना। दा बेफ्रावनो बिदि बुंफ्लांनाया जायो आरोना। दा नोंथांमोना आंनि बे बुंनायावहाय गाज्रि मोनदोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय, बिमा बिफाखौ लाफानानै बुंनायावहाय। दा नंगौ, रावबो बिमा बिफायानो गावनि फिसाखौ गाज्रि जा होननानै फोरोङा, आंबो फोरोङा बा गुबुन बिमा बिफायाबो रावखौबो फोरोङा बा जोंनि बिमा बिफायाबो आंखौ फोरोङाखै। ओमफ्राय दा बे खेथ्रआवहायनो ओरैबायदिबो जायो आरोना, थारमाने रावबो बिमा बिफायानो न' बाबा नैबे सिगारेटआ सोब, स्टाइलनिसो जायो, बेयाव जेबो नामा गैया, गाज्रि नङा बियो, स्टाइलसो होननानै जेनेबा सिगारेट सोबनो थिनबाय, बिदिथ' थिना रावबो, नंगौना नङा? जेनेबा जौ हरनानै न' बाबा खाजिबो जाफादेरनांगौ, बेफोरबायदि बिमा बिफा रावबो होना, नंगौना नङा? दा नोंथांमोना बेखौ नामानानै आंखौ बुंहरदों आरोना, दुखु मोनदों। दा बिमा बिफा रावबो बिदि फोरोङा, सिगारेट जौ थांखु जानो थिना रावबो बिमा बिफाया, नंगौ रावबो थिना। नाथाय ओरैबायदि जायो आरोना, नोङो जेब्ला फिसानि सिगाङावहाय, फिसा देरफुनाय 9-10 बोसोर बा 8 बोसोर बा 6 बोसोर फिसा देरफुनायनि सिगाङाव जुदि नोङो सानफ्रामबो सोरांबानो बेलासिबानो सानजौफुबानो नोङो सिगारेट सोबथिंबाय थायोबा, फिसा नुबाय थायोबा, फिसानि गोसोआव मा सानगोन? सानफ्रामबो नोङो फिसानि सिगाङाव जुदि थांखु नायै बुफुंलायनानै जुदि जाबाय थायोबा, होमबा फिसाखौथ' नोङो फोरोङाखै, नंगौना नङा? नोंसो जादों। सब समाय जे नोङो दखानाव सोरांबानो फिसाखौ थांखु लायथां, बाबा थांखु जोब्बाय, होमबा नों मा फोरोंखो जेनेबा फिसाखौ? नों फिसाखौ जानो फोरोङाखै दे, नों थेवब्लाबो फिसालाखौ नोङो मा खालामदों? थांखु लायनो थिनहरदों। थांखुआ मोजां बुस्थुसो जेनेबा, नंगौना नङा? दा बेफोरबायदि जायो आरोना, बिमा बिफाया फोरोङा, रावबो फोरोङा, न' बाबा थांखु जा, न' बाबा सिगारेट सोब, न' बाबा जौ लों होननानै रावबो फोरोङा बिमा बिफाया। नंगौ, रावबो फोरोङा, आंबो फोरोङाखै आरो जोंनि बिमा बिफायाबो आंखौ फोरोङाखै। बेयावनो माखासे जोंनि बिमा बिफानिबो भुल जायो आरोना। जेनेबा जोङो फिसानि सिगाङाव जौ लोङो, फिसानि सिगाङाव सिगारेट सोबो, फिसानि सिगाङाव जोङो थांखु जायो, जोङो फिसानि सिगाङावहाय जेनेबा बिसि फिसाय नांलायबाय, गाज्रि भाषा बुंलायबाय, दा फिसालायाबो बे गाज्रि भाषाखौनो मालाबा बुंलांगोन, बुंदाव बुंलांगोन, बेफोरबायदि जायो आरोना। दा नोंगौ, रावबो फोरोङा बिमा बिफाया, रावबो बिमा बिफायानो फिसाखौ गाज्रि जाथों होननानैबो साना आरो खाङा, सब समाय फिसाखौ मोजां जाजानो लुगैयो। दा जोंनि बिमा बिफाया गैयाबाबो फिसाला बियोबा बा फिसाफोर बियोबा, मा एथ' हर, 100 थाखा हर, सोङा जोङो 100 थाखा हरो, खाजा जाहैथों, बेफोरबायदि मोनसे जायो आरोना। दा नोङो बिफाया सब समाय सिगारेट सोबबाय थानोसै, ओमफ्राय फिसालाया नुबाय थानोसै, ओमफ्राय नोङो बे फिसालायानो जेनेबा स्कुलफ्राव थांनाय समाव सोरखौबा सिगारेट सोबलांनाय नुनोसैलाय, सोरखौबा थास जुवा गेलेनाय नुनोसै, सोरखौबा जौ लोंनाय नुनोसै। दा बेफोरखौ नुयैनो सासे गथ'आ थारमाने बेफोरखौहाय मोजां सानफ्लांलाङो आरोना। जेनेबा गाज्रि भाषा बिसि फिसाय नांलायबाय थानायावहाय बे गथ'आ बे गाज्रि भाषाखौ खर'आव सोना लायो आरोना। दा बिनि थाखायनो बेफोरबायदि बुस्थुफोरखौ बा बेफोरबायदि नांलायनाय खमलायनाय जानाय लोंनायफोरखौहाय फिसानि सिगाङाव खिथायाबा मोजां जागौ आरोना जोंनि बिमा बिफाया। दा जोङो रावबो फोरोङा, जे बिमा बिफाया रावबो फोरोङा फिसाखौ, बाबा गाज्रि नामा ड्राग्स सोब, थांखु जा, जौ लों, बेफोरबायदि फोरोङा रावबो। नाथाय फिसाफ्रा सोलोंलाङोसो आरोना।
जों मा खालामलाङो जों मा मावो बेखौसो फिसाफ्रा सोलोंलाङो। जों दा बेखौनो आं बुंनो सानदों आरोना रावबो बिमा बिफायाथ' फोरोङा गाज्रि जाजानोबो लुगैया। दा थेवब्लाबो नोङो फिसाया गाज्रि जायोबा बिफा गाज्रिनि फिसा बेफोरबायदि जोङो मालाबा खेथ्रआव बुंफ्लाङो आरोना। सोरबा गथ'आ न' खाथिनि गथ'फ्रा फैयोबा गाज्रि फाव खालामोबा गाज्रि भाषा बुङोबा बिदि गथ'फोरबो दङ। दा जोङो मा होनगोन गथ'आथ' नोङो ओरैनो रोङाना बिदिखौ बिमा बिफायानो होनो होनदां बिमा बिफायानो बिदि रायलायोनदां जों बेबायदि होनो आरोना। दा बे खेथ्रआवहाय थाङो आरो दा गोबां मानसियानो जे फंबाय कृष्णनि नामा बुथारनायनि सायाव रियेक्सन होदों आरोना रागा जोंदों बा फासि होनांगौ होनना बुंदों। नंगौ दुखुनांथाव गावजों गावनो बेबायदि बुथारलायनाय बा बुथारदोंबाबो बुथाराखैबाबो माबा मोनसेनि जानानै जेनेबा जिउ गोमादोंबाबो बेखौ गारहैनायानोथ' बिसोरनि थाखाय जोबोद गिदिर दाय नंगौना नङा। मानो गारहैखो गावसोर बुथाराखैबा मानो बेबायदि थिखोनानै गारहैखो खास्रि इनफरमेसनसो हरनांगौमोन बिसोर न'खरावहाय जेनेबा गावसोर बुथाराखैबा गावसोरनि दाय नङामोन बा नंगौना नङा पुलिसनो खिथाहरमोन बे उमुक मानसिया ओरैबायदि जानानै दं। दा बिसोर गावसोरनो दायनिगिरि नङा होनबाथ' बिसोरखौ बिदि गारहैखोमानायबो नङामोन नंगौना नङा खारखोमानाय नङामोन गुवाहाटियाव हमहैनो मोननाय नङामोन जायगायावनो थागौमोन गावसोरनि दाय नङाबा। दा दुखुनांथाव बाथ्रा आरोना गावजों गावनो बिदि जानाया। ओमफ्राय दा जोंनि गेजेराव ड्राग्स माफिया हाबनानै दं बायदि आं सानदों। जोंनि बर'फोर नङाबाबो गुबुन हारियानो जेनेबा माबा मोनसे टारगेट लानोबो हागौ जे मोजां स्टुडेन्टफोरखौ मोजां मानसिफोरखौ बिसोर टारगेट खालामनानैहाय बेफोरबायदि मोनसे लासैनो बेफोरबायदिनि सायाव सोलांनोबो हागौ आरोना। ओमफ्राय बेफोरबायदि मोनसे टारगेट लानानै फैनाय मानसिफोरबो माफियाफोर थानो हागौ आरोना। बेनि सायाव सरकारा एसे नामा लायोबा एक्सन लायोबा समाजा मोजां जागोन आरोना। समाजावहाय एसे सोलायनाय लाबोगोन दानि थासारिनिफ्राय सोलायनाय लाबोगोन आरोना। दा गोबाङानो आंनि बे बिमा बिफाखौ लाफानानै बुंनायाव दुखु मोनदों। बेनि थाखाय नोंथांमोननि गोसोआव दुखु होनायनि थाखाय खेमा बिबाय नोंथांमोना। आं आसा खालामो नोंथांमोना आंखौ खेमा होगोन होननानै। दा आं जोबथारनायाव बेखौनो बुंगोन आरोना नैबे आङो जे भिडिअ हगारदोंमोन जे कृष्ण बसुमतारी फंबायनि बुथारग्राखौ मोनबाय होननानै बेयाव गोबां मानसियानो रियेक्सन हरदों। दा बे आं बे रियेक्सन हरनाय मेसेज हरनायफोरनि सायाव मोनसे भिडिअ लाबोगोन आरोना उनावहाय। आरो सोरबाफोर जुदि ड्राग्सआव एसे हाबहांदोंबा जोंनि लाइमोन सेंग्रासाफ्रा फरायसाफ्रा अननानै नोंसोर बेफोरखौ गारबानो जाबाय। लोगोसे हायोबा बिमा बिफानो खिन्थाना ला आरोना जेनेबा आङो मुग जाफ्लांबाय बिदि जाबाय बा आं गारनो हाया बायदि जाबाय होननानै बिमा बिफाजों सावराय। नोंनि बिमा बिफाया नोंखौ राया बुनायबो नङा मोजां बुजायगोन मा राहा लाजायो नोंनि बिमा बिफाजों सावरायनानै लाबानो जाबाय आरोना। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। बयबो मोजाङै थाबानो जाबाय खुसियै थाबानो जाबाय। बाय।